गिबियावनो दुलाराय बर' फरायसाफोर जानानै दुलाराय बर' फरायसाफोर जानानै द'थि टेलेन्ट सार्च जि मोनसे मिरु रोंगौथि सायख' आनजाद जे बे बाहागो लानाय साफ्रोमबो फरायसा फरायसुलिफोरनिसिम गिबियावनो गाहाम हामलायथिखौ बावबाय। लोगोसेनो फैबाय थानाय मुलुगनाङारि जि मोनसे अहिंसा सान बिनिबो आङो साफ्रोमबो बर'साफोरनिसिम बे समाव गाहाम हामलायथि बावदों। जे टेलेन्ट सार्च जि मोनसे आनजाद बेयो थांनाय 2014 मायथाइयावनो गिबि खेब बेखौ कन्डाक्ट खालामनाय जादों दुलाराय बर' फरायसा आफादा। बिनिफ्राय फैयै फैयै देग्लाय 10थियाव फैदों। देग्लाय बे हिसाबै थांनाय बोसोरखौ नायनानै देग्लाय खोब मोजां गथ'फ्रा बाहागो लादों। दिनै अल आसामाव गासै 13,786टा गथ'फ्रा देग्लाय बाहागो लादों क्लास 9 आरो 10। थांनाय बोसोराव जों नायोब्ला गासै 12,800 गथ'फ्रा बाहागो लादोंमोन। दा जोंनि थांखिया दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जों 100% गथ'खौ जों बाहागो लाहोनायमोन। नाथाय जों बेखौ देग्लाय हाख'दिया। फैगोन समफ्राव जों बेखौ नाजागोन। दिनै बर' बिजोंनि जि मोनसे 16टा डिस्ट्रिक्टआव जि मोनसे सोलिनानै दं दासिम गासै 9 आरो 10 थाखोनि फरायसाफ्रा गासै 25,000। दा बिनि गेजेराव जों 50%ल' जोङो साक्सेस जानो हादों। फैगोन समफ्राव खोब जों नाजागोन। दा बिनि गेजेरजों जों बेखौनो फोरमायनो सानदों जे फैबाय थानाय समाव जे बर' बिजोंनि फरायसाफोरबो जाहाथे गिदिर गिदिर भारतनि देरसिन आनजादफ्राव जाहाथे मोजाङै मोजां जिरायनो हानाय बायदि गावनि रोंगौथि दिन्थिनो हानाय बायदि जे दानिफ्रायनो मोजाङै मोजां सोलोंनानै लाखायो आरो फैबाय थानाय समाव जे साफ्रोमबो बर' फरायसाफ्रा जाहाथे भारताव जेसेबांखिनि आनजादानो जाया मानो गावारि जाया मानो बा सरकारिया जाया मानो जे बेफोरबायदि हाबाफारियाव जाहाथे गाव गावनि रोंगौथि दिन्थिनायजों लोगोसे जे भारतबर्षआवनो गाव गावखौ सासे मोजां अफिसार जाहैनायजों लोगोसे जे बर' माहारिनि जि मोनसे मुं बेखौ गोजौ लेभेलाव मोजाङै लानानै थांनानै मुलुगाव जे दिन्थिसारनो हायो जों बेखौनो हास्थायदों। जे दुलाराय बर' फरायसा आफादा गुन गोनां सोलोंथाइखौ थांनाय 2007 मायथाइनिफ्राय जागायदोंमोन। बेबायदि 2007 मायथाइनिफ्राय जागायनानै 2014 मायथाइयाव नैबे टेलेन्ट सार्च आनजादखौ जि मोनसे कन्डाक्ट खालामबाय। जे बिनि उननिफ्राय जों बर' फरायसाफोरनिफ्राय गोबां जों मुलाम्फा जानाय बायदि मोनदों बा जों बेखौ जिबायदि थांखि जोङो टेलेन्ट सार्चखौ लादोंमोन बे थांखियाव जों जाफुंसारनो हादों। जे बेबायदिनो जों मोनसे बिदिन्थि होनो हायो जे 2017 मायथाइयाव जि बिबुंसार बसुमतारिनि बाथ्रा जे बिबुंसार बसुमतारि बेबायदिनो 2015 मायथाइ आरो 2016 मायथाइयाव जे बिथाङा थाखो 9 आरो 10आव बयनिफ्राय बांसिन नाम्बार मोननो हादोंमोन। आरो बेबायदिनो 2017 मायथाइनि जे सेबाजों कन्डाक्ट खालामजानाय जे मेट्रिक आनजादाव जे बिथाङा टप 10 मासियाव आवग्रिनो हादों। दिनै नोंथांमोननि बे मिलन गोजौ फरायसालियाव जि आनजाद जादों बे बेसेबांसो फरायसाफ्रा बाहागो लादों? दायो आं जि मोनसे हिसाब मोनदों जे बे हिसाबै गासै थाखो 10आव गासै 99 फरायसाफ्रा बाहागो लागोन आरो बेजों लोगोसे थाखो 9नि गथ'फ्रा बाहागो लादों मोजाङै गासै जोङो 237 फरायसाफोरखौ बाहागो लादों होननानै जों गासै मिथिनो मोनदों। लोगोसे फैबाय थानाय समाव बेफोरबायदि आनजादफोरखौ होबाय थानायाव बिथांमोना राजि जागोन नामा बेखौ नोंथांमोना? जोंनि दुलाराय बर' फरायसा हिसाबै जोंनि जा मोनसे मिशन बेथ' गुन गोनां सोलोंथाइ जिथु 2007 मायथाइनिफ्राय 2020 मायथाइसिम जादों। बिनि उनाव गुन गोनां सोलोंथाइनि आरो मोनसे मावबिथांखिया बारायबावगोन। जेसेबां जि समाव जे साफ्रोमबो बर' बिजोंनि बा बर'साफ्रा जे आसामाव दिनै 25 लाख रायजो जादों जे बे 25 लाख बर'साफ्रा जाहाथे बयबो गुन गोनां सोलोंथाइ मोननो हायो। साफ्रोमबो बिमा बिफाया जाहाथे गाव गावनि नाम मुंखौ लिरनो हायो। जे बेबायदि मिशनजों माने जेब्लासिम जों 100% जाया जों अब्लासिम बेबायदि हाबाफारिखौ लालांबाय थागोन आरो बिनिफ्राय गुबुन गुबुन हाबाफारिखौ जों उननि समाव फोसावगोन।